गभर्नमेंट जों बायजे डाबल गेम थंना नाय दं माने बाहाय के काय एनआरसी बरि रिनै हनो ताई सिटिजनशिप अमेंडमेंट बिल बो लगी रिनै रिनै हनो अब ताम हानि कक अब बासि कक न हंगा काय नों अमुक फनानि नगो खगिदि ताई नक फांनो हंगा बो अमुक फनानि नगो सिगो हापायनि नों हजक दं दिमान कक सिबले बस कां दगा काय खलबैरि सिनाय ताई मा हाबलिया नै उंकलंग दगा हंगा कते दगा लाम नै फेगरि सावनाय अब हाय तो मुंसि इंगाय जों आबनो सिरि के नाय दंलायनि हायदे जों आबनो आं अब हाय बदल आनो निमन्त्रण दियासा आं फाया हानि दंलायनि हायदे सिनि जत्तनि दायित्व दङ जागा जत्तनि याफ्रि थानसा खाय जों याफ्रि सालायनानै थांनाय टीएसएफ रक अ जागा सेम जागा खायो आफुरबो जोंनो केबो निहिया जों जिनि नक नुखुं आं आनि लगी संगानि बसा फाय जों अर मानजागै थांबायखा जों बेलायखे न कपाल काहाम हिनिमान आमबागै ताउ बाहायना तिनिनि अ जराव आं कक तुमा कायसा सिमानि दङ कक तां कायसा आबो मुइतु मानसु किसा साना मसुंगु दसा करिनि दसा याकुमनि कसा मकलनि मुक्सा दसा करिनि दसा बाथ्रें बारनाय पुंसा कसै खरंनि तक्सा रासाबाय पाइमा दासा दसा करिनि दसा लामा बवानसा गाड़ी बवानसा बुसुकसे बांखा बरकनि बसा वानसुगै नायला किसा अब दसा करिनि दसा यादिबा जे सिटिजनशिप अमेंडमेंट बिल चिनि साका रिवि तंमानि अब हायके सकांनि सिमिनो फाइ तं सका आबन बगै जों दसा करिनि दसा आं सुकाबले गाड़ी बनाई नहीं दी बुरुंग बुरुंग ओ लामा बनाई नहीं दी बुरुंग बुरुंग कामियो बनाई नहीं दी बुरुंग बुरुंग कामियोंगो थांग दी बुरुंग बुरुंग ताई बजागारि सिनाय नो सिनो त्रिपुरा हा ओ ताई बुसुके रुजु सिनाय जों आबुनि बागै आबुनाव जरा ओ याकुमनि कसा जों याकुमो कसा तंगे हिमालय आबुनि बागै जों तिनि छिनि बेबाक कसानो जों बेन्डिस खालायबानो याफ्रि थानसाके हिमनानि बागै आं जहत्तनि थानि उनाव कयमुं मानार